सानसुमैयाय नै सिखारदो दाउला गेसेरबाय माइबो एसे सौनांगौ दं दिनै आंहा माबा गाज्रि सिमांसो नुदों नाय মোৰ ল'ৰা গুণ্ডা নহয় মোৰ ল'ৰা ডাকাইত নহয় সি জাতিৰ কাৰণে লাগিছে আৰু লাগি থাকিব ओइ असी बेबादि रायफैबाय दाथा नोङो आंनि फिसाया हारिनि थाखाय नांदों बर'लेण्ड मोनागौ मानि नांबाय थागोन नोंसोरबादि सैमा बांग्राया मा खालामबाय था जेसेबां बखिब्लाबो जेबो जाया बारियाव सहजों बुंफबजोबबाय आयौ सिगां सेन्टाराव इसोरखौनो हामबाय होनग्रोयो मानो होननानै बुङोब्ला बे बादारि फिल्म प्रडाक्शननि जे बिपुल सार आंनि हासबेन्ड माने बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेहा माखासे सिमांफोर दंखायोमोन जे बर' हारिनि माखासे जारिमिनफोरखौ मोनसे नेरसोन हिसाबै गालांनो मेम'रि हिसाबै गालांनो थाखाय बिदिनो मुभिनि गेजेरजों जा बा भिडिअफोरनि गेजेरजों जा मोनसे मेम'रि गालांनो थाखाय बिथाङा बिदिनो दिरुनो होनना नाजाबाय थानाय बियो दिनै फाइनालि माने बड'लेण्ड बल 1 जोबखांनानै बड'लेण्ड बल 2 सिम सफैबाय माने इसोरनि गासैबो ब्लेसिंनि गेजेरजों जागासिनो बिनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होनो आरो आङो बिनि उनाव बिपुल सार बेखौ थेंक्स होनो सानो मानो होननानै बुङोब्ला बिथांनि अननायनि गेजेरजों आङो बे एफा गिदिर अपरचुनिटिखौ मोनदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा आंखौ सासे बिहि हिसाबै नङा एज ए आर्टिस्ट हिसाबै बे भिडिअनि थाखाय आंखौबो सायख'दों आं बिराद लाकि फिल खालायदों आरो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बुंनो सानो दे डाबल गोजोननाय होननानै बुंनो हायो मानोना बेहाय मानगोनां डक्टर अनजालि दैमारि मेमबो दङ बुंनो थाङोब्ला जों जोनोम गैयिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा सासे फेमास आर्टिस्टखा अनजालि मेमा ओमफ्राय बियो गोबां माने एसामिसावनो जा बर'आवनो जा गोबां माने फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावबोनाय एक्टर हिसाबै ओमफ्राय जेरै अनुराग ओमफ्राय सोर मोनदों बेफोरबायदिनो गोबां दं आरो दा गराय फाख्रि रजनी मेमनि प्रजेक्टआवबो बिथांखौ नुनो मोनगोन आरो बेबायदिनो गोबां माने सावथुनफोराव बिथाङा खामानि मावबोखानाय बेस्ट एक्टरनि एवार्ड मोनबोनाय जों बयबो मिथिगौ दा आरो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि गोबां माने गावखौ सेक्रिफाइस खालामनानै खामानि मावबोबाय थानाय मावगासिनो थानाय बुंनो थाङोब्ला जोङो बर' हारिनि बिमाबो बुंनो हायो बिसोरबायदि मानसिजों जे आं रल खालामनो मोनदों आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने आं गावखौनो गाव बिराद प्राउड फिल खालामदों लाकि फिल खालामदों आरो ओमफ्राय आं आसा खालामो जेन' बेबायदिनो बिपुल साराबो गावनि मोजां गोसो मोजां देहा लानानै इयुनाव जोंनि बर' हारिमुखौ जौगाहोनायजों लोगोसे बर'नि मोनसे जानो जेन' गोथारै मोनसे मेम'रि हिसाबै जेन' दोनलांबाय थानो हायो आरो बेबायदिनो दिरुनलांबाय थानो हाथों आंनि गोसोनिफ्राय बेखौनो खावलायो नायनो थाखाय आङो बयखौबो बेखौनो खावलायनो सानो जे बर' सावथुन मुलुगखौथ' बयबो मोजां मोनो हिसाबै बयबो हेफाजाब होयो साफ्रोमबो रायजोफोरनि अननायनि गेजेरजोंसो जोंबो दावगानो हाखायो दा बर' हारिनि जारिमिनखौ लानानै सुजुनाय बे आइ बर' बिमा मिउजिक भिडिअखौ अननानै बयबो नायज्लायदो हेफाजाब होज्लायदो जेन' नोंथांमोननि नायनायनि गेजेरजों जोंनि गोसोफोरा एसेबां खस्थ' खालायनानै दिरुननाय बे भिडिअआ जेन' जोंनि गोसोफ्रा मोजां मोनो नायजानानै आरो जेन' जोङो इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जेन' आरो दिरुनलांबाय थानो हाबावो बेखौनो आं बेखौ बादारि फिल्म प्रडाक्शन चेनेलावनो नुगोन इउटुबाव औ बेखौथ' आरो दिनै माबा रिलिजबो खालामनाय जाबाय बेनोसै आरो बे बड'लेण्ड डायरि जेनाखि भलिउम 2 आइ बर' बिमा बेवहाय आं सानदों आरो आं मिजिंथिदों बे खोब माने मोजां जागोन आरो आङो बेखौ बानायनायाव सासे बर' बिमा जेन'बा जोंनि बर'नि हिस्ट्रिखौ बिमाजों रुजुदों आरो दा बे हिसाबै आङो डक्टर अनजालि दैमारि बिथांखौबो आं लिंबोदोंमोन स्क्रिप्टखौ नायदों आरो बिथाङा ओमफ्राय आंनि गानखौबो खोनासंदों बेवहाय बियो फसायनानै आं बेखौ रल खालामनो हागोन होननानै बिथाङा खालामदों दा बिसोरबादि मानसि जुदि आंखौ मोदोम दुंगा होनायाव बा बे रलखौ खालामनो होनायाव आंबो मिजिंथिदों आरोखि निसय एसे मोजां जागोन बेबायदि आसा खालामदों आरोखि आसलथे मा जारिमिनखौ बेहाय नुनो मोनगोन आसलथे बड'लेण्ड डायरि होनना बुङोब्ला जेरै डायरियाव मेनटेन खालामो नङा होमबा सोब जिनिसफोरखौनो आं बे भिडिअनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि माखासेनाखि फिसा फिसा जारिमिन बेखौ डायरि महराव आङो सेबखांलांनो बेबायदि उद्देश्य लानानै आङो बे बड'लेण्ड डायरि मोनसे एलबामखौ आङो पार्ट 1, 2, 3 बिदिनो जालांबाय थागोन आरो जोबजासिम माने जोबनो गैयै आरो 20थाबो जानो हागौ 30थाबो जानो बे उननि खोथा
आरो आं बेखौ बड'लेण्ड डायरि मुङाव फिल्मबो बानायगोन जाहाथे बर'नि गासिबो आन्दलन पिरियड जोंनि बर' हारिनि सोबख'जानाय गादबजानाय नासयजानाय बेफोरखौ लानानै जों दिनैसिमाव बड'लेण्ड बिनांगौ जादों बे खोथाखौ लानानै आङो बड'लेण्ड डायरि मोनसे मिउजिक भिडिअ बानायलांबाय थागोन आरो फिल्मबो बानायगोन आरोखि जाहाथे जोंनि हारियाव जारिमिना मोनसे सावथुनजों लोब्बा लाखिनानै मोनसे डायरि बायदि जायो आरो बेखिनिखौ आं आसा खालामदों बे नैथि खोन्दोखौ नुनो मोनसिगोन आपल'ड खालामबाय नैथि खोन्दोखौथ' नै आं जास्ट माने 5 मिनिटसो जाबाय बेवहाय आं आपल'ड होबाय आरो आं आसा खालामो रायजो राजाफ्रा जायनाखि बेबायदि पेट्रियटिक बा हारिनि बेफोरखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा निस्सय नायगोन आरो उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जाहाथे बयबो नायो आरो बुजियो आरो जोंनि बर'नि जारिमिनखौ बेखिनिखौ आं खावलायबाय गुबैयै बे जिथु बड'लेण्ड डायरि आइ बर' बिमा सोर सुबुंफोरा बा आर्टिस्टफोरा बे रल खालामदों बेवहाय एक्सुवेलि आंनिनो अनजालि बिसि दं सासे माने सानसुमै मुसाहारि ओमफ्राय लिड आरोखि ओमफ्राय अनजुलि दैमारि मेम आरो बेजों लोगोसे आंनो लिरदों आंनो खनदों गानखौ गासिबो आंनि कनसेप्टजोब ओमफ्राय बेवहाय माखासे थांनाय बे एक्स एनडिबिफोर माखासे बेहाय रल लादों आरो बिथांमोनहाबो बे स्ट'रिखौ मोजां मोननानै बिसोरबो रल लादों ओमफ्राय आं सानो आरो बेवहाय खुनु राजनिथि गैया आजिखालिथ' माने एसे बर'नि गेजेरावबो गुबुन गुबुन पार्टिफोर माबा थायोना खिन्थु आंनि माबायाव उद्देश्यआ बे नङा जे बेखौ जों बानायनाय जाहैबाय जायनाखि आर्टिस्टआ जे रलाव फिट बे हिसाबै आं बिथांमोनखौ लाबोदों आरोखि माखासे एक्सननि बेलायाव बिथांमोनाथ' एसे ट्रेनारखाबो नालाय बे हिसाबै बे सेंग्राफोरखौ सोनाय जादों आरो लोगोसे मेकआप आर्टिस्ट दङ जोंना ओमफ्राय केमेरामेना जिहुल बसुमतारी खेबदों एडिटिंखौ आं बिथांनो होदों मिउजिकखौ प्लास आङो माखासे आंनो गाइड खालामनानै माने फुलुं ब्रह्म फंबायनो आङो मिउजिकखौ दायथ' होदों आरो लोगोसे मेकआपमेनाव फुजा आरो मिथिसार होननाय बे सासे सिख्ला सासे सेंग्रा आरो बिथांमोनहा खालामदों आरो नोंथांनि जिथु नैबे भिडिअ बेहाय मेथाइखौ मिउजिकजोंसो खोनानो मोनगोन दा रायजोफोरनि सिगाङाव नोंथाङा खुगाजों खननानै फोरमायनो हागोन नामा एसे बेखौथ' हागौमोन खिन्थु थांनाय बर'दिन जानायनिफ्राय गारमायानो ओरैबायदि जादों माने गगा मोननानै हायाखै अब्लाबो जिनाखि दानि मिउजिक भिडिअ बिनि गानखौ खननो ना ससे थुलानोसै बुरलुंबुथुर दैमानि बालाबारियाव आइ बिमा नों मानो खाफालाव आखाइ हमदों बेखिनि आरो दङ मेथाइआथ' गोलाव एसे गोथौ ओंथिफोर हाबनाय माबा सोदोबफोर दङ मेथाइआव मेथाइआव बे मेथाइआव ओंथिया बेनो आरो जेनेबा जों बर'फ्रा आन्दलन खालामदोंबाबो दासिमबो जोंनि गल आं बेखौ बारि बुंबोदों मिडियानि सिगाङाव आरो दिनैसिम ब्रह्मपुत्रनि साहा बर'फोरनि रायजो होननानै गोदोनिफ्रायनो बुंबाय थायोमोन जों खोनायोमोन आरोखि आबैमोनहाबो बुङोमोन दा बुरलुंबुथुरनि साहानो जुदि बर'नि जायगा मोनब्ला खिन्थु जों आन्दलन खालामदोंबाबो दिनै 50 बोसोर जाबाय जोंनि स्ट्रागोला अब्लाबो जों बुरलुंबुथुरनिसिम माने जोङो सिमाखौ दाबो थिग खालामनो हायाखै आरोखि दा जोङो बिएसि बिटिसि बिटिआर मोनबाय आरो सिमायाबो जानो थांगासिनो दं गाबोन समफोरनि जानोबो हागौ जेनेबा खिन्थु बेवहाय जोंनि एक्सुवेल माने सिमाया बबेमारमोन बर' हारिया थागिबि हिसाबै बबेनिफ्राय थाजेनबोआमोन जों खोनानाय मथेथ' गार'बादा कुन मेघालयनिफ्राय गार'बादानिफ्रायसो बर' आरो गार' गावस्रालायनानै बर'फ्रा ओरै गवालपाराजों फैदों बादि जों हिस्ट्रिखौ खोनादों आरोखि दा बुरलुंबुथुर बारनानै खोलाहाबो बर'फ्रा थायो खिन्थु मेजरिटि गैया हिसाबै जोङो साहाखौनो लायो आरोखि दा जोंनि लुबैनाया बर' बिमानि जिनाखि लुबैनाय बुरलुंबुथुरनिफ्रायनो ओरै साहा जोंहा बर'लेण्ड जानांगौ आरोखि बेबायदि आरो भिडिअ'खौ नुनो मोनगोन आरो दिनैसिमबो गावनि हाया माने बुरलुंबुथुर दैमानि बालाया फबसिनलांबाय आरोखि बिनि सिमाखौ थारमाने देट मिन्स बर'हा बुरलुंबुथुर दैमासिम माने जोंनि हा दंमोन आरो बेखौ देखायदों जेरै गुवाहाटियाव कामरुप सापस गुवाहाटियाव जोंनि गासिबो बर'फोरनि हा दंजोबोमोन दिनैनि थारिखआव गुवाहाटिनि हाफोरखौ नायोब्ला बै एक्सुवेलि फुराना पार्टियाव नायबा बर' नुगोन खिन्थु दानिया मारवारि सोरबा कलिता दास बेफोरबो हाबजोब्बाय आरो बेबादिफ्रा माने आं बेखौ फिल खालामनानै बानायदों आरो जोंनि हाया बुरलुंबुथुरनिसिममोन खिन्थु दासिम जोङो सिमाखौ थिग खालामनो हायाखै आरो आच्चा दिनै आङो नैबे जोंहा बिपुल मोसाहारि बिथांनि जे दिनै गोदान मोनसे बर'नि सर्ट स्ट'रि आइ बर' बिमा बड'लेण्ड डायरि vol 2 बे बेखेवनायनि जे गोथार हाबाफारि बे हाबाफारियाव बिथां बिपुल मोसाहारिया आंखौ दिनै बेखेवगिरि हिसाबै लेंनानै लाबोदों अबयस्से बिनि बेखेवगिरि गाहाय आलासि हिसाबै जोंहा बिटिआरनि सासे सागानगिरि जोंहा बिथां सायखं बसुमतारी MCLA सारासो फैनांगौमोन खिन्थु
बिथांनि माखासे एंगारहायै जाहोनाव नैबे हाबाफारिखौ मावफुंनायाव बिथाङा सफैनो हायैलाय बिनि बदलै आंखौ बे हाबाफारियाव सासे बेखेवगिरि हिसाबै खाबु होनायाव आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बिथां मोसाहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ आङो बावबाय। दा आङो बुंनो सानदों दिनै जे बिथां बिपुल मोसाहारिया बड'लेण्ड डायरि बल 1 बिथाङा सिगाङाव दिहुनखांबाय आरो दिनै फैयै फैयै बिथाङा बड'लेण्ड डायरि बे मुङैनो बिथाङा आइ बर' बिमा मोनसे शर्ट मुभि दिहुननानै दिनै बेखेवबावबाय। दा बेखौ आङो ओरैबायदि मिजिं थिदों माने बे आङो दहाय ससे नायबायबो बे माने बर'नि शर्ट मुभिया ओरैबायदि मोनसे पपुलार मोनसे शर्ट मुभि मोनसे जागोन बेखौ आंहा गोथौ फोथायनाय दं। मानो होनोबा बिनि माखासे स्क्रिप्ट बा स्ट'रि आरो लोगोसे बिनि माखासे फावगिरिफोर बेहाय आं माखासे मोजां बिथांमोनखौनो आं नुनो मोनदों आरो लोगोसे माखासे बिनि जिथु माने एक्सनफोर बे एक्सनफोरखौ नायोब्ला थारैनो बियो जोंनि थांनाय बड'लेण्ड मुभमेन्टनि जे माखासे जोंहा जारिमिन बे जारिमिनखौ लानानैनो बिथाङा बे शर्ट मुभिखौ बानायदों बेखौ आङो हमदांनो हादों। दा बेहाय आङो दिनै बुंनो सानो जे बिथांनि माबाया जे आइ बर' बिमा जे बड' शर्ट मुभि बे शर्ट मुभिया माने बयनिबो थाखाय अनसायजानाय जाथों बेखौ आङो खावलायबाय आरो मिजिंथिबाय। लोगोसे आङो बेखौनो बुंबावनो सानदों जे मानगोनां बर' रायजो राजाफोर जे नोंथांमोनहा बिथांनि जे आइ बर' बिमा जे बर' शर्ट मुभि बेखौ नोंथांमोनहा जेन' बयबो अनसायो बयबो नायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खावलायबाय। खारन जोंनि नुनो मोनो जोंनि अनलि बर' बिपुल मोसाहारिल' नङा बिपुल मोसाहारि बायदिनो गोबां बिदिनो जोंनि बर'नि माखासे प्रडिउसार डाइरेक्टर भावगिरि बा एक्टिं खालामग्रा बिथांमोनहानो गोबां माने खस्थ' खालामनानै फिल्मफोर दिहुनो बेहाय माबा मोनसे बेनिफिट दं गैया बेजों खोथा गैया जाथिनि खाथिराव बिथांमोनहा बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनांगौनि खाथिराव बिथांमोनहा गोबां खस्थ'नि गेजेरजों खामानि मावो थाखा फैसा खरस खालामनानै। दा बे हिसाबै जोङो बिथांमोनहा जेरैबायदि माने बे बर' सावथुन दिहुननायाव जेरैबायदि मैखोम माने बिफाव लायो बर' हारि एबा समाजनि जौगानायनि थाखाय बियो थारैनो माने बाख्नायथाव आरोखि आं बेखिनिखौ बुंबाय। बेहाय जों नुनो मोनदों बर' हारिनि सासे आइजो दैदेनगिरि डक्टर अनजलि दैमारि बिथांखौबो जों बेहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों। दा बेनि सायाव मा बुंदों? दा बेखौ आङो ओरैबायदि मिजिं थिदों जे बिथां बिपुल मोसाहारिनि बे आइ बर' बिमा बर'नि शर्ट मुभि जे फिल्म बे फिल्माव जे जोङो बिथाङा बर'नि सासे दैदेनगिरि बड' वमेन जास्टिस फरामनि मोनसे समनि दैदेनगिरि हयथ' आथिखालाव बिथाङा बोसोनगिरि। दा बिथां डक्टर अनजलि दैमारि मानाव गेदेर बिथांखौ बे मुभियाव शर्ट मुभियाव मोनसे रल होनो हानाया बा बिथांखौ सासे भावगिरि हिसाबै मोननो हानाया बे जोबोर खाफाल गोनां बाथ्रा बेखौ आङो सानदों। दा ओंखायनो आङो बेयाव मिजिं थिदों बे माने शर्ट मुभिखौ बयबो बर' रायजो राजाया अनसायनांगौ आरो अनसायगोन बे रोखा आं बेखौ नुनो मोनदों। खारन बिथाङा ओरैनो बेयाव हयथ' एक्टिं खालामनो भावगिरि खालामनो होननानै हयथ' बिथाङा फैयाखै। बिथाङा हयथ' बे शर्ट मुभिनि जे स्क्रिप्ट बेखौ बिथाङा हयथ' फरायदों नायदों नायनायनि उनाव फरायनायनि उनाव हयथ' बिथाङा बेखौ मोजां मोननानैसो हयथ' एग्रि जादों बे एक्टिं खालामनो। गतिके जों बेयाव मिजिंथिनो हायो जोंनि बर'नि सासे गेदेमा आइजो डक्टर अनजलि दैमारि बायदि बिथाङा जे बे शर्ट मुभियाव एक्टिं खालामदों बे थारैनो मोनसे निस्सय जारिमिनारि मोनसे शर्ट मुभि जानायनि मोनसे सम्भाबना दं बेखौ आङो बुंनो सानो आरोखि।